Hello everyone, welcome back to the channel. गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायनो मोनैया। दा दिनैहाय मोनसे टपिक लानानैहाय बे भिडिअखौ बानायबाय आरो जेरावहाय बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्परटेन्ट आरो माने नलेजेबोल जागोन आरोखि। जेराव बे टपिक, बे भिडिअनि जेनाखि टपिक, बियो माने बर'आवहाय जों गावबा गाव अन लांगुवेजावहाय माब्रैहाय लिरगोन गावबा गावनि एन्ड्रइड फनजों। दा बेखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननोहाय खोन्थागोन। जोबोर इजि, जेबो एप्लिकेसनफोरनि बा प्रिन्सिप माबाफोरनि एपफोरनि गोनांथि गैया। गावबा गावनि मबाइलावनो बेफोर गासैबो थाजोबखायो आरोखि। दा बेखौ माबोरै बानायो, बे भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोनखौ आं मबाइल स्क्रिनाव लानानै फैबाय। बिनिफ्राय दा गिबियाव थांनांगोन जों माबायावहाय सेटिंसआव थांनायनि उनावहाय बेबायदि र' बेबायदि फैगोन। बिनिफ्राय जों जेनाखि इनपुट लेंगुवेज, बेखौहाय इनपुट लेंगुवेजखौहाय सोनानै लानांगोन आरोखि। दा नै बेवहाय दं, भिर्चुयेल किबर्ड दं। बे भिर्चुयेल किबर्डआवहाय प्रेस खालामदो। बे प्रेस खालामनायनि उनावहाय नैबेयावहाय जेनाखि गोजौआवहाय दं जिबर्ड, बेवहाय जिबर्डआवहाय थुनानैहाय जेनाखि नैबेवहाय लांगुवेज, इनपुट लांगुवेज आरोखि, बेयो लिरनायनि लांगुवेज, बेखौहाय थुनानैहाय जों हिन्दीयावहाय ओरै गाहायाव ड्रेग खालामोब्ला नुगोन नैबेवहाय हिन्दी। नैबेखौ हिन्दीखौहाय बेखौ माबा खालामना लानांगौ आरोखि। जों बेखौहाय इनाबोल खालामना लानानैहाय दा जों बैयावहाय थाङोब्ला जेरावनाखि लिरगोन बे जायगायाव, जेराव जेनेबा वाट्सएप बा मेसेज बेबायदिनो मेसेन्जारफ्रावहाय लिरोब्ला जेरावखिया जाजोबगोन आरोखि। दा आं वाट्सएपाव लांबाय। वाट्सएप लांनायनि उनाव जेनेबा आं सोरबा सासेनावहाय मेसेज हरनो नागिरोब्ला जेन'बा बेयाव फैबाय, बेयाव थुबाय, नैबेयावहाय इंलिस दं। बे इंलिसाव प्रेस खालामना लाहाबनांगौ आरोखि। लं प्रेस खालामदो। लं प्रेस खालामनायनि उनावहाय नैबेयावहाय दङ हिन्दी। बे हिन्दीयावहाय ओरै थुयोब्ला बेवहाय गासिबो हिन्दी जाजोबगोन आरोखि। दा सापस आं हमना लाबाय, आं मोनसे सोदोब लिरनोसै आरोखि, जेनेबा आं नैबेयावहाय आं जाबाय सासे सयखारसे नैबेयाव दं सासे फरायसा बा मोजां फरायसा, सापस मोजां बेनिफ्राय ज' आखार निसा दं, मोजां मा जागोन, फरायसा फ य गायब य य फरायसा। दा बेबायदि लिरनानैहाय जों माने बेखौहाय सेन्ड खालामहरना हरनो हायो आरोखि। बेबायदि जुदि जों बैखौ आं बुंखायो, नैबेवहाय जेन'बा नैबेखौ सेटिंसखौहाय जों इनेबोल खालामना होआब्ला बेबायदि बेयावहाय जानाय नङा। नोंथांमोना नायनो हागोन, आं बानायनो र'। बेवहाय नैबे भिर्चुयेल किबर्डखौहाय जेनेबा इंलिसखौ नैबेवहाय हिन्दीखौ इनेबोल खालामना होआ आरोखि। इनेबोल खालामना होआब्ला बेवहाय बेबायदि अपसन थांनाय नङा आरो। बेखौ इनेबोल खालामा डिसेबोल खालामबाय। डिसेबोल खालामनायनि उनावहाय जों बेवहाय थांफिनदो। बेयाव जेनेबा आं लिरबाय, बेवहाय बियो जाया आरो नै बियो नैबाव मासो स्पेससो जागोन आरोखि। बेवहाय नै थुहाब्लाबो बेयाव जाया। ओमफ्राय जों मोनसे बाथ्रा, इम्परटेन्ट बाथ्राबाव, जोबोर इन्टारेस्टिं आरो मोनसे बाथ्राबाव आरो बेनिनो बैखौहाय जों इनेबोल खालामना होग्रोनि र'। इनेबोल खालामना होबाय र', इनेबोल खालामना होबाय भिर्चुयेल किबर्ड। भिर्चुयेल किबर्डआव नैबेवहाय लांगुवेजखौ इनेबोल खालामना होनि र', हिन्दी बेखौहाय इनेबोल खालामबाय। दा बेवहाय जों नैबाव जोबोर इम्परटेन्ट बाथ्रा, नैबेवहाय माबा फेसबुक जेनेबा आं लिरबाय, बेखौहाय लिरोब्ला नैबेवहाय दं जोंहा Google voice typing. Google voice typing जागोन आरोखि। बेयाव जेनेबा आं बुंबाय हेलौ, अ हेलौ, आं माबा। खालामना होदोंमोन। दा बेवहाय टेप टु स्पिक होननाय बेवहाय थुनानैहाय हेलौ हेलौ आंनि बेटारिया एसे ल' जादों नालाय बेवहाय खामानि होआखै आरोखि। दा नोंथांमोना बेबायदि खालामनानैहाय बर'नि गावबागाव लांगुवेजावहाय लिरनो हायो आरो। बेयो ओरैबायदि खामानि होगोन जेरावहाय माबा मोनसे बर'आव लिरनानै बा हिन्दीयाव लिरनानै साबमिट खालामनांगौब्ला बियो 100% वर्किं खामानि होयो आरो। दा नोंथांमोनखौ आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। आं बेबायदिनो रिलेटेड भिडिअ गोबां लाबोबाय थायो इउटुब। बेनिफ्राय जुदि नोंथांमोना गोसो जायोब्ला अननानै भिडिअनि जेनाखि लिंकखौ शेयार खालामना होलांनो जाबाय। अके, फनाव बाय बाय। I gave you my heart.